बिश्वजित दैमारी सारा बर' हारिनि मोजां खामानि मावनो बिजेपिआव हाबफैदोंमोन। नाथाय बिटिसिनि बर' हारिनि जेंना, एनडिएफबिनि जेंना, स्कुल कलेजनि जेंना बिजोंबो जेबो जायाखिसै बुंदों बिक्रम दैमारिया। बिटिसिनि बर' हारिनि थाखाय खामानि मावनो बिथाङा थांदोंमोनब्लाबो दिनै बर'नि समस्याया दिनै जोबनानै थाङाखै। एनडिएफबिनि समस्या, जोंहा स्कुल कलेज सरकारि खालामनायनि समस्या। बुंनाय आरो नुनायाव बिश्वजित दैमारी सारनि मासि आरो सन्माना चिफ मिनिस्टारनिख्रुइबो गोजौआव। नाथाय दिनै बिटिसिआ सिगां जेरैमोन बिनि 50% गाहायाव फैबाय। बेखौनो बिश्वजित दैमारी सारा नायबाय थायो। जोङो बिश्वजित दैमारी बिथांखौ बर' जातिनि मुङावनो बर' हारिनि खामानि मावनोनो बिजेपिआव जइन जादों होननानै जों खोनादोंमोन। नाथाय दिनै बिटिसिनि बर' हारिनि थाखाय खामानि मावनो बिथाङा थांदोंमोनब्लाबो दिनै बर'नि समस्याया दिनै जोबनानै थाङाखै। एनडिएफबिनि समस्या, जोंहा स्कुल कलेज सरकारि खालामनायनि समस्या, साखरि बाखरिनि समस्या, जेबो समस्या दिनै बिश्वजित दैमारी सार बिथां बिजेपिआव जगदान जानायनि उनावबो जेबो जायाखै। जोङो खोनायो आरो नुयो, खोनानायाव नुनायाव बिश्वजित दैमारी सारनि मासिया बहुत गोजौआव, आसामनि चिफ मिनिस्टारनिख्रुइबो गोजौआव। बिथांखौ माब्लाबा एसेम्ब्लियाव सार होननानै बिश्वजित दैमारी बिथांखौ बुंनो गोनां जायो। नाथाय दिनै बिटिसिनि गोहोआ गोदो जेरैमोन बिनिख्रुइ 50% गाहायाव थांनायखौसो जों नुनो मोनबाय। अब्ला बेखौनो दिनै बिश्वजित दैमारी साराबो नायबायल' थायो। बिथाङा दिनै एसेबां गिदिर राजनीतिक दलाव थानानै बिटिसिनि रायजोनि बिसेसकै बिदा फंबायनि आंखालनि समाव, बिटिसिनि रायजोनि बिदा फंबायनि दिनै अलखदनि समाव दिनै हेंथा होनाय आरो अलखदनि समाव जोंखौ हेफाजाब होनायखौ जों फ्राय नुबोनो मोनाखै। अब्ला बिथांनि एसेबां गिदिर राष्ट्रीय दलाव जगदान जानायनि उनावबो बिटिसिनि रायजोनि बिदा फंबायनि अलखदा दिनै जोबनानै थाङाखै। दिनै नोंथांमोना नुगासिनो दं बिश्वजित दैमारी सारनि मासिया बेसेबां गोजौ। जोङो सानदोंमोन बिश्वजित दैमारी सार बिथाङा दिनै बिटिसि रायजोनि थाखाय गोबां खामानि मावगोन होननानै, नाथाय गैया। जोङो प्रमद बर' बिथांनि खोथाखौ दोन, बिथाङाथ' गोबां गाहायाव थांबाय। बिथांनि मावनांगौ खामानियाथ' दिनै जोबफैबाय। मावगोन होननानैनो दिनै 5 बोसोरा जोबलांबाय। नाथाय दिनै जा आसा एसे दंमोन बिश्वजित दैमारीखौ लानानै, बिथाङाबो दिनै जोब्बाय। बिनिखायनो फैबाय थानाय समाव जोङो गोदानै बिटिसिखौ आरो लुखांफिननो, गोहो गोरा खालामनो दिनै जोङो सरनिया कसारी सेल्फ बिपिएफ दानाय जाबाय। जायफोर सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जायफोरखौ होनाय जादों, दसे उनाव बेखौ घोषणा खालामनाय जासिगोन। बेनिखायनो सेंग्रा सिख्ला इयुथफोरा रेडि जानानै था। फैबाय थानाय समाव जों बिपिएफखौ बांसिननिख्रुइ बांसिन स्ट्रं खालामनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। गोजोन्थों।